जिसे अक्ट'बर खालाराव जा APSC जों खुंजानाय आनजाद बेयाव नैबे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सिम्बरगाव ओनसोलनि नैबे सिम्बरगाव हाथाइसालिनि दैथुन औवारी मुंनि सासे लाइमोना बर' लाइमोना APSC जों खुंजानाय जा आनजाद बेयाव उथ्रिसार जानो हादोंमोन। नंगौ आं बे समाव नैबे दैथुन औवारीनि न'खराव दंफैयो। बे समाव आङो दैथुन औवारीनि खाथियाव थांगोन आरो बिथांनि गेजेरजों जा गावनि नाजानाय APSC आनजादाव गाव माब्रै नाजानानै उथ्रिसार जानो हादों बेनि माखासे बाथ्राफोरखौ मिथिनो नाजागोन। मा फोरमायगोन बे समाव नोंथाङा मैयानि जा APSC नि आनजाद फोसावनाय बेयाव उथ्रिसार जानो हादों माबायदि मोनदों गोसोखौ? खुलुमबाय, आंनि मुङा दैथुन औवारी। आं सिम्बरगाव बाजार क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मैयासो फिथाइ होलांनाय APSC आनजादाव आङो ACS आव आं उथ्रिनो हादों। बिनि सिगाङावबो आं खेबसे होदोंमोन, नाथाय थांनाय बाराव जाफुंनो हायैलाय बे बोसोराव जाफुंहानायनिफ्राय आं जोबोद खुसि मोनदों। बिनि थाखाय आङो आंनि गासै रायजो राजा आरो न'खरनि सोद्रोमाफोरखौ बिथांमोननि थुलुंगा होनायनि थाखाय साबायखर बावो। नोंथांनि नाजानायनि सोमोन्दै मा फोरमायगोन? औ, आंनि नैथि नाजानायमोन। गिबि खेबनि नाजानायाव आं जाफुंनो हायाखैमोन। बेनि गेजेरजों आं बर'खौनो एसे अपसनेल लानानै बे आनजादखौ होनाय जादों। बेनिफ्राय आं रिजाल्टखौ मोननानै आं बिराद गोजोननाय मोनदों। स्ट्रागल खालामनायनि बिथिङाव फोरमायनो हागोन नामा? माबायदि नोंथाङा स्टाडि खालामदोंमोन, माबायदि हेल्प लाबोदोंमोन सोरनिफ्राय बा गुबुननिफ्राय? औ, बे एग्जामा मोनसे जायखौ जों माराथन खारनाय बायदि। जाय एग्जामा दसेनो मालाबा रिजाल्टआ मोनाबो जानो हागौ। थ' बिनि थाखाय जाय बिथांमोनहा नङाबा जायफ्रा बिनि फारसे एग्जाम होनो गोसो दङ बिथांमोनहा एसे गोबाव समनि थाखाय स्ट्रागल खालामनायनि टारगेटखौ लाखानांगौ। आङो 2018 निफ्राय स्टार्ट खालामदोंमोन स्ट्रागलखौ, आंनि एग्जाम होनायनि नाजानायखौ। ओमफ्राय बिनि गेजेरजों गोबां सम माब्लाबा नोंथांनि थुलुंगाखांनायाबो खम जालांनोबो हागौ। बेनि थाखाय नोंथाङा गावनि मटिभेसनखौ लाखिनानै बे एग्जामनि थाखाय नाजालांबाय थानाया मोजां। नोंथांनि स्कुलिं लाइफनि सोमोन्दै फोरमायनो हागोन? आं गिबियाव गामियावनो फरायग्रोदोंमोन LP स्कुलखौ। बिनि उनाव आं क्लास 6नि उनाव जवाहर नवोदय बिद्यालय वासुगाव थांदों। बिनि उनाव आं आंनि ग्रेजुवेसनखौ डिब्रुगड़ इउनिभारसिटिनिफ्राय इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेसन इन्जिनियारिंआव पास खालामो। बिनि उनाव आंनि मास्टार्स अफ टेक्न'लजि एमटेक इन बाय' इलेक्ट्रनिक्स तेजपुर इउनिभारसिटियाव आं पास खालामो। ओमफ्राय बेखौ जोबखांनायनि उनाव आङो सिभिल सार्भिसनि थाखाय प्रिपेरेसनखौ आरम्भ खालामदोंमोन। आथिखालनि लाइमोनफोरखौ मा खावलायहरगोन दा APSC आनजाद बायदिखौ जुदि जों लाइमोनफोरा जुदि जाफुंसार जानोब्ला मा खावलायहरगोन बे समाव? आं लाइमोनफोरखौ बेखौनो बुंनो सानो, जोंनाव मोनसे गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय बा साननाय दङ कि APSC आनजादा बिराद गोरा होननानै। नाथाय आं सानो जुदि नोंथांमोनहा गावनि गोसो आरो मोदोमखौ जुदि बावसोमनो हायोबा बे एथबां गिदिर बे मोनसे जेंना नङाबा मोनसे आनजाद नङा। जुदि नोंथांनि भिजन नोजोरा जुदि नोंथांना गोख्रोंब्ला बे एग्जामाव नोंथाङा ओरैनो मोजाङैनो पास जालांनो हागोन। सानसे नङा नोंथांनि जाफुंसारनाया फैखागोन। साबायखर थाबाय। बे समाव जों दैथुन औवारी बिथांनिफ्राय मिथिनो मोनबाय जे गावनि नाजानाय आरो बिथाङा गावनि माबायदि नाजानायनि गेजेरजों दिनै बिथाङा APSC आनजादाव उथ्रिसार जाफैनो हाखो बेखौ फोरमायथिबाय। लोगोसेनो नैबे समाव बिथां दैथुन औवारीनिनो आंगो बिमा, बिथांनि गेजेरजोंबो जों माखासे बाथ्राखौ मिथिनो नाजागोन जे गावनि आंगो फिसाया APSC आनजादाव उथ्रिसार जानो हानायखौ लानानै गावनि गोसोआव माबायदि गोजोननाय मोन्दों बा मा सान्दों बेनि सोमोन्दै मिथिनो नाजागोन। मा फोरमायगोन बे समाव नोंथांनि आंगो फिसालाया दिनै APSC आनजादाव उथ्रिसार जाफैबाय, गोसोखौ माबायदि मोन्दों, मा फोरमायगोन बे समाव? खुलुमबाय। आंनि फिसाया APSC आव मोजां पास जानायखौ नुनानै आं गोसोखौ गोजोननाय मोन्दों। बियो बिराद उन्दैनिफ्रायनो फरायसुनायाव मोजाङैनो फरायोमोन। बिराद नाजानायनि गेजेरजों न'खराव आंनि रांखान्थिनि अबस्थाया मोजां नङा। बेनि बिफाया एसे गोबाव सम लोमजादों, 12 बोसोरानो लोमजादों, बिसिनायाव थादों। बेनि थाखाय आं बिराद खस्थ' मोन्दों। आङो फरायनायखौ दागार होननानै बिराद थुलुंगा होबाय थादों। बेनो जेखौ नांगौ आं बेखौ हायाबाबो एसे हेफाजाब खालायनाय जादों आरो। दा आंनि फिसा पास जानायाव आं गोसोखौ मोजां मोन्दों। मानसिया नाजानाय थायोब्ला मोजाङैनो जायो होननानै आंबो सानो आरो। दुलाराय जोंनि बर' माहारिनि बिमाफोरखौ गावनि गथ'खौ जोथोन लानायाव मा फोरमायहरगोन बे समाव? आं बेखौनो आंनि साननाय बादियै बुंनो लुगैयोदि जोंनि बिमाफ्रा दा बांद्राय फिसा फोरोंनायफोरखौ बिसेसकै गामिनिया बारा गोसो होयैखौ आं नुबाय। खिन्थु मोजाङै फोरोङोब्ला, जों जोथोन लायोब्ला गथ'खौ जों न'खरावनो मोजाङै फोरोंनानै फरायनो थिननानै जोङो मानसि खालायनो हायो। आं बेखौ सानो आरो।
नंगौ बे समाव दैथुन औवारिनि आंगो बिमाया फोरमायथिबाय जों थारैनो नाजायोब्ला बा खस्थ' खालामोबा गाव गावनो जाफुंसारनाय लोगोसेनो गाव गावनि गथ' गथायखौ जों जाफुंसार जाहोनो हायो बेखौ फोरमायथिदों। बे समाव लोगोसेनो सिम्बोरगाव ओनसोलनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना नैबे समाव दैथुन औवारि बिथांखौ मान बावफैदों बा बरायफैदों। जों बिथांमोननि गेजेरजोंबो दैथुन औवारिनि जा APSC आनजादाव उथ्रिसारनाय बे उथ्रिसारनायखौ लानानै बिथांमोना मा फोरमायथियो जों मिथिनो नाजागोन। मा फोरमायगोन बे समाव नोंथांमोननि ओनसोलनिफ्राय दैथुन औवारिया दिनै APSC आनजादाव उथ्रिसार जानो हादों? बे समावहाय गिबिग्रो रायजों बड'लेण्ड खौरां बिजोंनिसिम गिबिग्रो जोङो सिम्बोरगाव ओनसोलनि जानानै गिबिग्रो साबायखर बावहरग्रोदों। बे समाव जों जोबोद खुसि मानोना जोंनि नैबे सिम्बोरगाव बाजार गामिनि दैथुन औवारि मानिजाथाव बिथाङा दिनैहाय SCS मोननो हानानै जोंनि ओनसोलाव जोबोद मोनसे गोजोनथाव रादाब लाबोदों आरो बिथाङा जोंनि ओनसोलनि थाखाय मोनसे जारिमिन सोरजिदों। बियो जोंनि थाखाय जोबोद देरगाथाव। जों बेवहाय जोङो सिम्बोरगावनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जोंहा सिम्बोरगावनि दख'रा बर' समाज आफाद, सिम्बोरगावनि दख'रा आबादारि आफाद, सिम्बोरगावनि गुदि बर' थुनलाइ आफाद, लोगोसे जोंहा सिम्बोरगावनि दख'रा ट्राइबेल संघ गोबां आफादफोरा बेवहाय फैनानै बिथांनि जेनाखि मोजां रिजाल्ट खालामनाय बेखौ लानानै जोङो गोजोननाय फोरमायफैदों आरो बिथांनिसिम जोङो हामलायथि बावफैदों आरो जोङो मोनसे रंजानायनि मोनसे जोङो दोहौ मोनसे बानायफैदों। बे समावहाय बिथाङा जोंनि ओनसोलनि थाखाय मोनसे जोंनि इयुन जेनेरेसनफोरनि थाखाय मोनसे थुलुंगाखां मोनसे जारिमिन सोरजिदों। बिथांनि जेनाखि बिथांनि नाजानाय बेखौ जोङो नायोब्ला बिथाङा गिबिग्रो जोंनिनो नैबे ओनसोलनिनो जोंनि सिम्बोरगावनि गुदि बर' थुनलाइ आफाद आरो सिम्बोरगावनि दख'रा बर' फरायसा आफादनि नाजानायावनो गायसनजानाय माइनाव सोरां फरायसालि मोनसे प्राइभेट स्कुल बेयाव बिथाङा गावनि गुदि फरायसालिनि फरायनायखौ बिथाङा क्लास 7सिम बिथाङा फरायदोंमोन। बेनिफ्राय बिथाङा जवाहरलाल नवोदया बिद्यालयआवहाय बिथाङा क्लास 6निफ्राय बेबायदि फरायहैफिनदों। बेनि उनाव बिथांनि फरायनायखौ बुङोब्ला बिथाङा गुदि फरायसालिनिफ्रायनो जोबोद मोजांथार मोनसे रिजाल्ट खालामगिरि सासे फरायसाखामोन आरो बिथाङा दिनैहाय थारैनो जोंनि फोथायथिखौ बिथाङा जे मोजां सानसे समाव मोनसे मोजां रिजाल्ट खालामगोन बेखौ बिथाङा दिनैहाय जोंनो मोनसे प्रुभ खालामनानै होदों। बिथाङा बिथांनि जेनाखि बिफा मानिजाथाव उकिल औवारि बिथाङा मोनसे समनि सिम्बोरगावनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सासे गाहाय नेहाथारिमोन। लोगोसे बिथाङा 2000 मायथाइयावहाय मिरु बर' थुनलाइ आफादनि जोंनि जेनाखि सिम्बोरगावआव जानाय माइनाव नोगोराव जानाय जेनाखि बोसोरसालिया जथुम्मा बिथाङा बेहाय केसियारबो बिथाङा बिबान लानानै गोबांथार मोनसे बिहोमा होबोदोंमोन आरो बिथांनि जेनाखि बिफानि जोंनि बर' हारिनि थाखाय बिहोमा होलांनाय बेखौ बुंनानै जोङो फोजोबनो हानाय नङा। बिथांनि बिफा मानिजाथाव बिथाङा जोंनि बर' हारिनि थाखाय गोबांथार खामानि मावलांदों। बिथांनि जेनाखि बिमा बिथांनि बिमायाबो गोबां खस्थ'नि गेजेरजों गावनि जेनाखि अनजालु गथ' गावनि गथ'खौ जोबोद खस्थ'नि गेजेरजोंहाय फोरोंदों। बियो ओरैनो गोरलैयै मोननाय रिजाल्ट एबा फिथाइ नङा। बिथाङा जोबोद खस्थ'नि गेजेरजोंहाय फोरोंनायनि गेजेरजोंहाय बे रिजाल्टखौ मोनहोनो हादों। दा बिनि थाखाय जोङो गासै बर' माहारि आरो गासै रायजो राजाफोरनिसिम जोङो बे समाव खावलायहरनो सानदों जाहाथे जोंनि नैबे सिम्बोरगावनि बाजारनि बिथां दैथुन औवारि बायदि जाहाथे साफ्रोमबो फरायसाफोरा उन जोलै फरायसाफोरा जाहाथे बिथांबायदि जाहाथे रिजाल्ट खालामनो हायो आरो बिथांनिफ्राय आरो साबसिनै रिजाल्ट खालामनो आरोबाव हाबावो जों बेखौ आसा थिहरदों आरो बयबो बिथांनि जाहाथे थुलुंगा हिसाबै बयबो जाहाथे मदद खालामलांबाय थागोन आरो बिथांखौ इन्सपिरेसन हिसाबै लागोन आं बे समाव खावलायहरदों। नंगौ बे समाव नैबे सिम्बोरगामि बा सिम्बोरगाव ओनसोलनि दैदेनगिरि बा दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बिथाङा फोरमायथिबाय जे नैबे सिम्बोरगामि बाजारनि जा दैथुन औवारि बिथांबादि जाहाथे जोंनि बर' लाइमोनफोरा बिथांखौ उनसंनानै जाहाथे गावनि नाजानायखौ अराय सम लाखिबाय थायो आरो गावनि जिउआव जाफुंसार जानो हायो बेखौ बिथाङा बे समाव खावलायहरदों।